चेनेलनि गेजेरजों आं दिनै मोननैसो गोनां खोथाखौ आं रायजोनो मिथिहोनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंनि बिटिसि रेभिनिउ डिपार्टमेन्टनि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा जितु फैसा कालेक्शन जायो, बास भाराफोरनि जेब्ला जोंहा फैसा कालेक्शन जायो, बिनिनो फैसाखौ 66 करोड़ स्टेटनो हरदों बिटिसि सरकारा। मानो हरदों? जोंनि बे बिटिसिनि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्टनि जोंनि सम्पतिखौ स्टेटनो मानो हरदों? बेखौ दिनै बुजि मोनाखै। सिगाङावथ' बिदि हरफेरा आरो बे जोंनि फैसाखौ स्टेटनो मानो हरदों? दिनै स्टेटनो हरबाय, गाबोन सेन्ट्रेलनो हरगोन नामा? बेथ' जोंनिसो सम्पति। स्टेटनिफ्रायसो जों बिटिसिया मोननांगौ, सेन्ट्रेलनिफ्रायसो जों बिटिसिया मोननांगौ। जेरै दा 1500 करोड़ एकड़नि गेजेरजों फैसा मोननांगौ, दिनैसिम थाइसेबो गैया। बेखौसो जों मोननांगौ। जोंनिफ्राय मानो लांदों स्टेटआ? आरो हरग्राया मानो हरदों? बे लेखाया आंनियाव दं, आं नोंथांमोननो होगोन। बे लेखाखौ मोननायनि कारना जाहैबाय थांनाय जुननि 9 तारिख बिथांमोना आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि गभर्नमेन्ट मोनसे मिटिं जादों जे गोबां प्रपोजेलखौ बिथांमोना होदों आसाम गभर्नमेन्टनो। बेयावनो बिथांमोना बुंदों जे मिडियायाव NDFB खौ लानानै जोङो हेमन्त बिश्व शर्मा सारजों गोबां पजिटिभलि खोथा रायलायदों। हेमन्त बिश्व शर्मा सारा खोथा होदों जे केबिनेटआव डिसिसन लानानै NDFB नि समस्याखौ समाधान खालामनाय जागोन। भेरि गुड, बिराद खुसिनि बाथ्रा आरो जों गोजोननाय मोनदों, रायजोआ गोजोनदों। बे बाथ्राखौ नंमारगौना नंमारा, रायज्लायमारदोंना रायज्लायमाराखै, आं एजेन्डाखौ नागिरबाय। नाथाय आं दुखु मोनदों, बे एजेन्डायाव NDFB खौ लानानै रायलायनायनि जेबो एजेन्डा गैया आरो बेयाव जेबो एन्सारबो गैया। एजेन्डा गैयाबा एन्सारबो गैया। आलादा कपियाव दङब्ला बेखौ आं निमाहा बिदों, आरो जा कपिया दङब्ला नोंथांमोना बुंनाय बायदि जे केबिनेटआव रायलायनानै NDFB नि समस्याखौ समाधान खालामनाय जागोन, बिनि एन्सारखौ नोंथांमोना रायजोआ खालामनांगौ, रायजोआ गोजोननाय मोनगोन। जिहेतु केबिनेटआव रायलायनाय बे मिटिंआव रायज्लायनाय जिथु माइनसफोरखौ लेफ्ट साइडथिं गासैथिंबो एन्सार होनाय जाजोबदों। मोनफ्रोमनिबो प्रप'जेलखौ नेगेटिभआनो जा पजिटिभआनो जा नो एक्सनानो जा हेमन्त बिश्व शर्मा सारा एन्सार होजोबदों। बेयावथ' NDFB नि एन्साराबो थानांगौमोन, नेगेटिभ पजिटिभ। नाथाय नोंथांमोना खोथादोसो बुंदों। बिनिखायनो आं नागिरदों जे एजेन्डायाव दङना गैयामोन, नाथाय नाथिं गैया। दङब्ला आंखौ निमाहा खालाम आरो रायजोआ खालाम। दा गोबां प्रप'जेलखौ बिटिसिआ आसामनो होदों, बाख्नायथाव। गोबां खामानि मावनो थाखाय प्रप'जेल आसाम गभर्नमेन्टनो बिटिसि सरकारा प्रप'जेल साबमिट खालामदों। बेखौ आं दिनै बाख्नायदों। बिटिसि रायजोनि राजानि थाखायनो दा खामानि मावनो थाखाय जा नोंथांमोना प्रप'जेलखौ होदों, बेयो बाख्नायथाव आरो होनांगौ आरो जाफुंनांगौ। नाथाय बे प्रप'जेलाव मा बुंजादों, मा लिरजादों, बिनि एन्सारा मा होजादों, नोंथांमोननि थाखाय आं मोनफ्रोमबो प्रप'जेलखौ आङो नोंथांमोननि निउसनि गेजेरजों देखायगोन। नोंथांमोना रायजोआ खालामनानै हो। दिनै बे प्रप'जेलनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टआ बिटिसि सरकारखौ माबायदि निग्लेक्ट खालामदों, माबायदि अयनाय खालामदों, माबायदि डिलेट कमेन्टफोरखौ होदों, नोंथांमोना दिनै नुगोन। बे प्रप'जेलनि एन्सारखौ नुयोबा नोंथांमोना निश्चय दुखु मोनगोन। नोंथांमोना रागाबो जोंगोन आरो गोसोआव दिखार नांगोन। मानो अयनाय खालामो आसामा? बिटिसि गभर्नमेन्ट आरो दिनै आसाम गभर्नमेन्टथ' दिनै एलायन्सआव दङ। एन्साराथ' मोजांसो जानांगौ, नाथाय मानो नेगेटिभ? मावनो लानाय खामानियाव मानो पजिटिभ खामाखै? एन्सारा मानो नेगेटिभ? बेयाव दङ। नोंथांमोना एन्सारखौ बे मोनसे साइडथिं नायब्लानो नुगोन। दङ पजिटिभबो, नाथाय हें खालामनायनि एन्सारबो दङ। मा बुंगोन दा रायजोनो? रायजोनि नोंथांमोना फोरमायसो, रायजोआ मिथिगोन। नोंथांमोना फोरमायाथ' रायजोआ मिथिनाय नङा। मोननै खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों। बिटिसिनिनो EM मानगोनां रनजित बसुमतारिया जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बासायनो थाखाय, जोंनि फरेस्टफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय
बिथाङा मोनसे मोजां आसुनि लानायखौ जों खोनाबाय थादोंमोन बिथांनि खुगानिफ्राय जे बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स बानायनानै एक्स एनडिएफबि फोरखौ एंगेज खालामनाय बेकार सेंग्रा सिख्लाखौ एपइन्टमेन्ट होनाय बे खोथाखौ रायजोनो बिथाङा खोथा होबोबाय थादोंमोन बेबायदिनो खोथा होनाय बायदिनो गमामायै बिथाङा आसाम सरकारनो प्रप'जेलखौ होबाय जोंनि बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्सनि जितु प्रजेक्ट बेखौ नोंथांमोना एप्रुभ खालामनांगौ होननानै प्रप'जेल होदोंमोन नाथाय दुखुनांथाव बिथांनि प्रप'जेलनि एन्सारा नेगेटिभसो आसाम सरकारासो बेयाव 3rd बेटालियनखौ हरनानै डाइरेक्ट कब्जा खालामनायनि खोथाखौ बिथांमोना बेयाव एन्सार होबाय दिनै फेरेंगा सारनि साननाया मानो सिमां जाखो बेथ' गाज्रिखौ सानाखैमोन बिटिसिनि रायजोनि थाखायनो सानदोंमोन बिटिसिनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखायनो सानदोंमोन एक्स एनडिएफबि फोरनि खोथाखौनो सानदोंमोन येस नाथाय आसामनि एन्सारा दिनै बिथांनि गोसोखौ दुखु होदो आं दिनै मिथिगौ प्रमोद बर' सारा बिनि थाखाय मा बुंगोन बेथ' एन्सारा नेगेटिभ मानो जोंनि गोसो बायदि बा नोंथांमोननि लुबैनाय बायदि मानो बे बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्सखौ बानायनो मानो हायाखैसे मानो अयनाय खालामजाखो सोर अयनाय खालामगोन नोंथांमोनखौ बिटिसि रायजोआथ' नङा सोरबा बिपिएफनि पलिटिशियानफोराथ' नङा आसाम सरकारासो खालामदों आरो 2 नम्बर जे प्रप'जेल फर क्रिएशन अफ सालबारि रेभिनिउ सार्कल बिराद मोजां मोनसे रायजोनि थाखाय लांदोंमोन प्रप'जेल 147 गामिखौ लानानै जे मोनसे रेभिनिउ सार्कल बानायनो थाखाय प्रप'जेल होदोंमोन बिराद गुड मोजांमोन नाथाय एन्सारखौ मा होबाय नो एक्शन नो बेयाव जेबो मावनांगौ गैया दिनै बै 147 गामिया दिनै मा जाना थाखो जेबो गैया बेबायदि एन्सार दिनै आसामा इउपिपिएल गभर्नमेन्टनि जितु प्रप'जेलखौ नो डिलेट खालामदों दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टनो लाजिनांनायल' नङा बे गुत्तै बर' बा गुत्तै बिटिसि रायजो राजानिनो मोनसे दुखु गोनां एन्सार दिनै रायजोआ बिनि थाखाय मा एन्सार होनांगौ नोंथांमोना रायजोनो फोरमायदो आरो गोबां प्रप'जेलफोर दङ आं नोंथांमोननो होगोन डिलेट मावनांगौ जोंहा गैया जों बेखौ मावा जों बेखौ मावनो हाया एन्सारा बिदिनो दंजोबो हें खालामना दोननायनिल' एन्सार दिनै मानगोनां प्रमोद बर' बिथाङा मा बुङो बेयाव नोंथांमोननि कनभिन्स खालामनाया माबायदि दिनै बेखौ रायजोआ बुजिया नुवाखै आरो खोनायाखै नोंथांमोनासो मिथिगौ नाथाय बिनि एन्सार सिटआ हें खालामनाय आरो डिलेट खालामनाय बिनि थाखाय रायजोआ गोजोना दुखुसो मोनगोन बिनि थाखाय बिक्रमा लासिंसिं नङा दुखुसो मोनगोन रायजोनि खामानि जानांगौ दिनै बिनिखायनो बुंदों जे नोंथांमोना दा प्रमोद बर' सारा मानिबा थाखाय मजबुरि जानो हागौ बे मजबुरियाव नोंथांनि मजबुरियाव रायजोआ अलखदाव गोग्लैनो नाङा नोंथांनि अलखदाव बा नोंथांनि मजबुरियाव गुत्तै रायजोआ दिनै खैफोदाव गोग्लैना आं दिनै बेखौसो बुंगोन समस्यायाथ' दिनै बर'आ गोबां दं मा समस्या होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोननि गेजेराव बेबायदि जायगा गैला जे बर' जाथिया समस्या गैयै बेबायदि मोनसेबो जायगा गैला जे बर' जातिया समस्या गैयै नोंसोरो नाय हादारन एलपि स्कुलाव थां गामिनियाव फोरोंगिरि गैयैनि समस्या नङा होमबा नोङो एमइ स्कुल आरो हाई सेकेन्डारियाव थां दा गोदानै मोनसे प्रब्लेम जे मेथ्स आरो साइन्सखौ कम्पालसरि इंलिश खालामनायनि समस्या कलेजाव थां लेखा गैयै आरो साबजेक्ट टिचार गैयैनि प्रब्लेम इउनिभार्सिटियाव थां रिजाल्टखौ मोजां होयैनि प्रब्लेम रिजार्भेसन मोजां मोनैनि प्रब्लेम आरो थाङै थुङै दा भाइस चेन्सेलरनि प्रब्लेम एबसुफोरा धरना होगासिनो दं बबेयाव प्रब्लेम गैया दिनै जोंनि बर' जातिनि जितु इसुफोरा बबे सल्भ जादों नों एडमिनिस्ट्रेसन हिसाबै बिटिसि सेक्रेटारियेटआव थां
बर' अफिसार गैयैनि प्रब्लेम आनखि नोङो जुक्तिसालियाव थां बेयावबो एनडिएफबिनि प्रब्लेम नोङो सानजाहा थां बेरायहैथां सनितपुर आरो बिश्वनाथ सिमाबारिनि प्रब्लेम कार्बि आलंआव थां बेयावबो दिनै एसटि हिल्सनि एसटि जायैनि बर'फोरा प्रब्लेम नोङो BKWC आव थां भिलेज नटिफिकेशन जायैनि प्रब्लेम इलेक्शन जायैनि प्रब्लेम फान्डिं फैयैनि प्रब्लेम बबेयाव प्रब्लेम गैया दिनै नोङो राजनितिकनि फोथारा नाहर दिनै प्रमद बर'नि गभर्नमेन्ट सालायनायनि प्रब्लेम दिनै डिलिमिटेशननि खोथाखौ सान रिजार्भेशन मोजां जायैनि प्रब्लेम MP सिदा क्लियारिफिकेशन जायैनि प्रब्लेम बहा प्रब्लेम गैया दिनै बेफोर गासै प्रब्लेमनि गेजेरजों बर' जातिखौ नाख्रेबनाय जायाखै होनबा नों बे LP स्कुलाव टिचार गैयैजों आलाय आथानि जानांनाय स्टुडेन्टफोरा गथ'फोरा दिनै नाख्रेब जायाखै होनबा बै कलेजाव एमइ स्कुलफोराव लेखा गैयै टिचार गैयैफोरनि गेजेरजों दिनै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा बा स्टुडेन्टफोरा दिनै आलाय आथानि जायाखै होनबा दिनै इउनिभार्सिटियाव रिजाल्ट होबाय हाजार हाजार मानसिया दिनै फेल जाबाय एप्लाइ खालामनानैसो दिनै रिजाल्टखौ लानांगौ जाबाय बेफोर दिनै बर' जातिनि प्रब्लेम नङा होनबा दिनै भाइस चेन्सेलरनि थाखाय धरना होगासिनो दङ बेफोर दिनै जोंनि थाखाय गिदिर प्रब्लेम नङा होनबा बबे मोनसे प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन दिनै सरकारा आबसुआथ' नाजागासिनो नाथाय मोनसेबो दिनै जाफुङा नोङो दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथा बुंबाय दिनै मोनसेबो जाफुङा दिनै NDFBनि थाखाय रायलायगासिनो दङ मोनसेबो जाफुङा गोबां इस्युखौ लानानै दिनै प्रप'जेल होगासिनो दं आसामनो दिनै मोनसेबो जाफुङा बेफोर गासैनिबो दायनिगिरियासो सरकारनि नङा होनबा दायनिगिरिजों दाय गैया दिनै आं दिनै गोबां खोथाखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय बेफोरनि प्रब्लेमखौ बुङाबा रायजोआ बोरै मिथिनो दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंबावदों BPF आरो UPP लाबो सोरनिबा राजनितिकआव थानानै मुजबुरि जानांनो हागौ नोंथांमोननि मुजबुरिनि गेजेरजों मुजबुरानो जा सिङावनो थानां किन्तु रायजोआ अलखदाव गोग्लैनाङा बेखौसो दिनै जोङो खावलायगोन नोंथांमोना सरकार सालायनो हा दा हा दिनै रायजोआ अलखदाव गोग्लैनाङा बेखौसो दिनै बुंगोन गोबां खोथाखौ आं बुंबावनो सानाखै गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना अननानै निमाहा